खुलुमबाय बेलासेनि गोजोन हामलायनाय जासिनायजों बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ फैगौ 5 जुननिफ्राय जानो गोनां कुकी वान कप इन्डियान इन्टारनेशनल ताइक्वान्डो चेम्पियनशिप 2019 आव बाक्सानिफ्राय 7 गेलेगिरिफोरा बाहागो लागोन। बरमा दखरा एबसुआ मेट्रिक आरो एचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोरखौ बरायदों। सिमेन्ट सापरि सोनाब सानजारि नोगोरनि महत बसुमतारी होननाय फरायसानि फोरमानलाइफोरा कामाख्या एक्सप्रेसनि गिबि दाब्बायाव थांफादों। अल बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट गावबुरा एसोसिएशना प्रेस बिबुंसार होदों। मिरु एबसुजों बानजायनाय बिफां गायनाय हाबाफारियाव एमसिएलए श्री अनिप बसुमतारीया गायजेनगिरि महरै बाहागो लागोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनेस सुबाइजार गोजौ फरायसालियाव वर्ल्ड नो टबेको डे फालिनायजों लोगोसे अवेयरनेस रैली हाबाफारि लानाय जायो। नलबारि जिल्ला अमेचर बक्सिं एसोसिएशननि बानजायनायाव आरो दमदमा स्वामी विवेकानन्द ब्याम मन्दिरनि हेफाजाबाव थांनाय 19 मेनिफ्राय दमदमायाव बक्सिं गेलेमु फोरोंथाय बादा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। फैगौ 6 जुननिफ्राय जानो गोनां कुकी वान कप इन्डियान इन्टारनेशनल ताइक्वान्डो चेम्पियनशिप 2019 आव बाक्सानिफ्राय 7 गेलेगिरिफोरा बाहागो लागोन। तलकातरा इन्डोर स्टेडियामाव खुंजानो गोनां ताइक्वान्डो बादायलायनायाव बाक्सा जिल्लानि 7 गेलेगिरिफोरा बाहागो लानो थाखाय थावनियाव सहैबाय। बाहागो लागोनफोरनि मुङा फारियै मिस बबिता दैमारी, मिस सान्दिनी दैमारी, श्री सोगोमसार नार्जारी, श्री राजु बास्पर आरो श्री सुजित औवारी। गेलेनो गोनां टीमनि कोच श्री सोगोमसार नार्जारीयाबो दिथागिरि महरै बाहागो लागोन होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। बरमा दखरा एबसुआ मेट्रिक आरो एचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोरखौ बरायदों। थांनाय 4 जुन खालाराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा दखरा एबसुजों बरायनाय हाबाफारिखौ बरमा हिनजावसा गोजौ फरायसालिनि नब्लाङाव खुंनाय जायो। बरमा दखरा एबसुनि आफादगिरि टुनु चन्द्र बर'नि मासि सामलायनायजों बराय मेलाव गाहाय आलासि महरै एबसुनि लेङाइ आफादगिरि रमिय पि नार्जारिया नुजाथियो। साक्सेस फैयो जायफ्रा दिनै गोब्राब नाजादों, जायफ्रा दिनै खस्थ' सहायदों, जायफ्रा दुखुखौ दुखु होनाखै, खस्थ'खौ खस्थ' होनाखै, बिथांमोननि जिउआव साक्सेस फैदों। दा बे साक्सेसखौ बयबो होसोयो, खिन्थु बयनिबो जिउआव बे साक्सेसआ मानो फैया? बराय मेलाव गासै 54 फरायसाफोरखौ बरायनाय जायो। बेनिनो गासै 24 साया एचएस आरो गुबुन 30 साया मेट्रिक आनजादाव सेथि मासेयाव उथ्रिसारनाय। जेब्ला आं 10 थाखोआव फरायदोंमोन अब्ला आं गिबि समाव बारा बरायनाय बुब्लियाव बरमा दखरा एबसुनि आफादगिरि टुनु चन्द्र बर'आ बेबायदिहाय बुंथियो। बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखो लाना उथ्रिसारनो हानाय जि माने फरायसा, बे फरायसाया जोंना गासै 30 जों दिनै मोन्दों। एबार जोङो 2019 मायथाइयाव लोगोसेनो जि हाई सेकेन्डारिनि जों थांनाय बोसोराव जों हाई सेकेन्डारियाव जोङो सेथि थाखो लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसाया जोंनिया 21 जनमोन। सिमेन्ट सापरि सोनाब सानजारि नोगोरनि महत बसुमतारी होननाय फरायसानि फोरमानलाइफोरा कामाख्या एक्सप्रेस ट्रेननि गिबि दाब्बायाव थांफादों। 2019 मायथाइनि एचएस आनजादाव उथ्रिसार जानायनि प्रभिजनेल सार्टिफिकेटआ 4 जुन समबार मोनाबिलिनि कामाख्या एक्सप्रेसनि गिबि दाब्बायाव थांफायो। प्रभिजनेल सार्टिफिकेटजों लोगोसे इनकाम सार्टिफिकेट आरो एचएसएलसी निफ्राय लानानै आसाम हायर सेकेन्डारि एजुकेशन काउन्सिलनिफ्राय पास जानायनि सार्टिफिकेटआ मोनसे फाइलावनो ज' थांफाजोबो होननानै महत बसुमतारीया फोरमायहरदों। बे जाथाया जायो जेब्ला महत बसुमतारीया जनाय सार्कल अफिसआव इनकाम सार्टिफिकेट दिहुननो थांनानै मुरकुं सेलेक्ट स्टेशननिफ्राय सिमेन्ट सापरि स्टेशनाव ओंखारफैयो आरो फाइलाव थानाय गासै डकुमेन्टखौ बावबोजोबो। महत बसुमतारीनि फोरमानलाइ थानाय फाइलआ सोरनिबा नोजोराव गोग्लैयोब्ला बड'लेण्ड खौरांनि जानबुं नम्बर 7002610552 आव खौरां हरनो खावलायहरनाय जादों। अल बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट गावबुरा एसोसिएशना प्रेस बिबुंसार होदों। थांनाय 2 मे रबिबार खालारखालि नाराबारि चेक गेटनि साखाथियाव जानाय जाथायखौ गावबुरा एसोसिएशना गोख्रों रावजों सोंखारिदों। बे खौरांखौ मिथिनो होयो अल बिटिएडि गावबुरा एसोसिएशननि कन्वेनर बिरखां मुसाहारि बिथाङा। दिनै मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै एबसुजों बानजायनाय बिफां गायनाय हाबाफारियाव एमसिएलए श्री
अनि बसुमतारिया गायजेनगिरि महरै बाहागो लागोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि सुबाइजाय गोजौ फरायसालियाव वर्ल्ड नो टबेको डे फालिनायजों लोगोसे अवेरनेस रेली हाबाफारि लानाय जायो। थांनाय 31 मे खालाराव फरायसा आरो फोरोंगिरि गासैनिबो हेफाजाबाव हाबाफारिया मोजाङै मोजां जानानै थाङो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बिजनीनिफ्राय खनेन बसुमतारी बिथाङा। नलबारि जिल्ला आमेचुर बक्सिं एसोसिएशननि बानजायनायाव आरो धमधमा स्वामी विवेकानन्द ब्याम मन्दिरनि हेफाजाबाव थांनाय 19 मे खालारनिफ्रायनो धमधमायाव बक्सिं गेलेमु फोरोंथाय बादा। मोनथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 2 जुन खालाराव हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थाङो। 100निबो बांसिन गेलेगिरिफोरा बाहागो लायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम मुलुगनां आबहावा साननि गोजोन हामलायथि जासिनायजों दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।